हेलो लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आं मानो बिदि खर' सर' खाखादों होनबा आं दिनै माने जिबायदि जायगायाव थांगोन आंनि भिडिअखौ नुबासो नोंथांमोना मिथिलांगोन नायलांबाय थाबा नै आं खर'खौ माने लामायाव दुला एखेबारे बुहुद गारि थाङोना दुला गफङो बिनि थाखाय आं खर'खौ खानानै लाबाय आखाइ गोलाव गस्लाबो गाननानै लाखाबाय आं माने दुब्लियाव दिनै फार्स्ट टाइम थांनो नागिरदों माने आलु गायहोनो होननानै ओंखारगासिनो दं न'निफ्राय माने आं खोन्थाला सानदोंमोन आरोना होमबाबो खोन्थाना होबाय आं आलु गायनाय आरो बै फोथारनि लामाफोरखौनो दिनै भिडिअ बानायनानै खोन्थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थोदो होमबा भिडिअखौ जागायदोनोसै थोदो नै जोंहा थांनो ओंखारबाय आलुखौ थिखोजोब्बाय गारियाव गाखोलांसै जोंनालाय मावनाय दांनायखौनो देखायाबा माखौ देखायनो ओइनो दै बारगासिनो दं नावआव बेलेग दैजोंसो नै दासो दैमा मोनफैदों नायलांबाय था लोगोफोर दुरुंनि नाव गुमैमोना थांग्रोबाय आं उनाव थांगोन जायगा थोदिया ट्रेक्टरजों लांगोन बिथिं सानैसो दं जोंहानि आदै जायो दैमाया बारा गिदिर नङा दैमाया ओइ बारलांबाय ट्रेक्टर गाखोलांगासिनो दं ayo ada lagi ayo नै फामा जि जेन तेन थांनानै थानानै दं बेसेराय गब्लंजोब्बाय नै एबारसो बानायफिनसिगोन आयु अखा सेरजोब्बाय नै गब्लंजोब्बाय ओरैबायदि अबस्था गैया गाखोनानै नायनोसै दे माबायदि जानानै दं इसोर लांखां फांखां मानसि थाथ'वाखै नालाय आलुखौ गायबासो बेसरफोर फोबासो थासिगोन मानसिफोरा कारेन्टबो दंखायो सिन्था गैया कारेन्टनि थाखाय सिन्था गैया दैनि थाखाय सिन्था गैया आयौ गलांथारसैमोन थिखल दंजोबखायो फोथारा ओइनो फिनसे हालेवनानै दोनबाय बेयाव आलु गायगोन आलु गायनायखौ नोंथांमोननो उनाव खोन्थागोन आं नायलांबाय था बेनोसै एबार नै आलु गायनो लाबाय जागायजेननोसै नै बारा गुबुंबो गायनाङा जखानि
हायानो बारा मोजां जायाखै होमबाबो गायनोसै थांलाय फैलाय खस्थ' लामा गोजान दिगदार जायो फैनायाव गायखानानै थांसै सिगांसो गेसें गायोमोन दाना गेसें जाला एसे गुबुं गायनांगौ जायो हाफोरा बारा मोजां नंला गोदोनि बायदि ना गुरनो थांगासिनो दं फुख्रियानो सानै आदाजों बाजै आया लामाया ini कुद्रुक कुद्राक दिनैनि भिडिअ'आ जंगल बारिल' मोजां भिडिअ' लाबोनो हायाखै आङो खेथि मावग्रा नालाय हाग्रायाव थांनायल' मेथ'खा आयौ नायलांबाय था जोंनि फुख्रिखौ जोंहानि आदामोनानि लोगोफोर मास मोननैसो थानानै मोनथामसो थानानै फोरखौ सारगोन रानबाथाय नायलांबाय था दिन्थिलांबाय था आयौ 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 बायदि लामा हाग्रा दाउआ खारदों बिराद हाग्रा जादों आरोना देग्लाय आयौ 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 लामाया ini हाखर हाला लामाखौनो लामा गैखाया हाग्राजोंसो फैखादों मोनफैबाय ना गुरग्रा जायगायाव ओइ सासे गुरनो हाबलांगासिनो दं आं नाखौ खोन्थागोन दा गुरनायखौ नै नाया गुरला न'आव थांसै एबार थाबायलांबाय थानोसै नै लोगोफोर ओंखाम जानो ना सावगासिनो दं नै खांख्राइबो सावदों नाबो माखासे सावखांनानै दोनबाय ओंख्रि गैया नै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै टाटा